जेब्ला नों आंजों गेलेफैयो गोसो आंनि रंजाखाङो गोसो आंनि गोजोन मोनो गेलेबाय था नों आंजों अरायबो सिमाङावल' नङा मोगथाङावबो दानसोरां अखाफोर बादि नोंनि महर नुयोबोला अखाफोराबो थाखुमायो महरा नोंनि आबिर नांहोयो दान्दिसे सिमाङा आंखौ उसुखुथु खालामो। मोनसे गोनांथार फोसावनाय बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव SBI ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा SD क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव SD क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला।